एक्सप्रेस दाय तंगनाय खापांनि ज तमारे किचिक संनो लामसगु नरकनो ककनम एक्सप्रेसनि हुकबार पान्दाव जोंतिनि फाइसक पाजाक लेम्बुसरा आमचायो नरक जतनो साइमानना राजाखर आवली गानागिनि तंनाय हायगाबा सालतां हांकर आमचायो तंनाय ताखौते बुकुक सं नरक जतनो साइमानना लेम्बुसरा आमचायो काइसा नायथथक थाइसुक बागान तंगो अ थाइसुक बागानो बिसि बुरुम बुरुमनो लोकरक खातुं खाजाके फायै तंथलायमोन बिसिंति थाइसुकबो पाइलायो अमाइखोनो जोंतिनि अ थाइसुक बागानो फाइसक पाइका तामनि गांके नरकनो फुनुंनानि चाइतुं मुंबाय बाहायके अ ताखुक थाइसुक खाइतंखा थाइसुक खाइ बिनि मानमारि आसुक मानखा ब बाहायके बिनि सक्सेस नलको तामो तं ताइ अ हुकबार खाइमेन बिसिंति ब थाइसुक न खाइमेन बिसिंति बोसोर रांग आजि तं जों फाइ साइमानखा अ थाइसुक बागाननि नकफांखा सुबा चाकमा हनै खरकसा ताखुक गे सुबा चाकमा ताखुक नि बिसिंति ब जों कक साननानै चाइतगलायने आपनो कारै अ बागानो नायखल तंनाय ताखुक ताइ गोबांमा आमचेनि ताखुक संतंग बंनि बिसिंति ब साइमाननो चाइतगलायनाय नरक नायतंदि तिनिनि पान्दा हुकबार पान्दा कक्तमा एक्सप्रेसनि बिसिंति नंगरनि अजेता थाजुक तंमानि दालबि दालबा पडकास्ट रे तोय अलका अलका जुदा जुदा टं जुदा जुदा ताम ताम जं रांगो बेनाना आन्डरकलि ओमफ्राय औवा नाम ओंखाय निचिनि जागारा साइथ नंमानि बफां रख अब काय फाल जानि बागै तो जाता थे नरक खाइलानि बा कायनि कायना बागै तो ओंखाय अब रह ओंखाय नरक बसर वाइसा थानि जादो ना बसर कय बारक बानो बथाय बसर वाइसा एमने बसर दुबा थानि रक 12 मासे रक एमने सेर बोसोर रक फाल लयेस्ट दङ 80 टाका ओंका हाइस्ट दङ 100 टाका ताबो जट्टै ओंखाय अब जे फालमानि अ फालके 80 टा 100 टाका लयेस्ट के जे फालमानि नरक अब के जुदा जुदा बथाय रांगु टाइ बार ताम संग मते अब साइज बुझै कुनु रांगु टाइ आम्र कले हिन फालन बलना साइज जन्ते लयेस्ट के चिकन के 80 टाका ओंखाय गोरों जुदा जुदानि बर रक चाना मुसुङै तंनो रक बंनि बागै हिंगे बंग नंनि अर अनलाइन टाइ वार्डर तै रक कुनु फोन तै बुकिं खाय होम डेलिभारि खाया बेलेखे हाबानि मुंखाय आनि मुं सुकुरमुनि लेबर सुकुरमुनि देबरमा हाव हाजे हिंके सों हानि हाय माला जावखा बागाने वार्कार कायसाबाय ताखुकनो पुलेनो सिनमुं सिगां सोंगना आनि मुंखै तो जुगल देब्रमा बुसुक बिसिरो मोनजों अ जागा वार्कार बाय आरो हेल्पार खायतों अरंग तां हेल्पार खामिन 4 बोसोर दङ ताबुक बाय ngake ukulugo sung nukha packaging khajak or thajok bobo khai packaging khajene bomo khai packing khajega on tan bagi packing khajya omo khai packing khame ngai to mai ko thaju fresh ongkhoro gete coloring kisa ungo na thung tongta ngake sungor ta juda juda nugo amke juda juda bthainyai test khai ba packing khlajak ba o rango tai amrokoli hinjanai packing khajak ombom bubu tei amte sungna nai no mane sungta mo packing khaike bumti coloring busuk kai thok omo nai sung chawi nai sung o packing khaike ta ngake packing de bisi test tong na amte hanyo khula tong man test tong packing ni tik kisa thokta test ta ngaka abarono ka busuka phaljak same rate khaje phal packing ni ke 150 टाका phalo emne kai sung khulano kai 100 टाका phalo ngaka obuthai bo mas simi bo mas jora tong tai bo busuk jora ti nor sel khaibu o 2 मास दङ बुथाय to 2 मास दङ kai sung thangnai mal o masni ngo 20 टाइमसिम sung sel khaimeni ngaka mane mone khaje buthai ulukurok ta je nai tonai khapang ta rangchang mari ta kising song borok je nai tonai ro borok judi si sini news ni bisingti nayi paine mujung to khaino nor busuk dorte busuk samaj dorte bo ma dorte manthokno buthai sinorde iko tai 20 दिन 30 दिन बाय थानाय पुराना मास कायसा दं मानो अच्छा ngake amne pore ngake buthai paimane jora ngake busarok chararok nor phada phal चारा खायतो जों खायाको फालो खालिनसिमि टेबल चारा मानाय ताव खैतासो चारा जों खायाको ओके ताइ कायसा कक सुनानि ताखौनो गोजांमा समय गोजांमा मलगा पिकनिक स्पट पिकनिक रखा और खरा खलाय पिकनिक जानाय रक पिकनिक चारव परिवार कायसा चारव बाय सिक्ला सिक्ले रंखै चारिया
মানে পরিবার কাইসার অঙ্কাই মাছ আটা পিকনিক সিজন পিকনিক সিজনও পিকনিক চারটা আচ্ছা আচ্ছা পিকনিক না হানা নাকা কোনো গেট পাস হোক না হারে তাই কোনো এক্সট্রা টিকেট হোক দে না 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 টিকেট ডক্টর না নাইয়া जों हानि फ्रि सारिबो হ্যাঁ হ্যাঁ আপনি বাগে কোনো অ্যাডভার্টাইজমেন্ট হোক বা তো তং পিকনিক স্পটনি বাগে র ए बेटेस तो करे ए बेटेस जों खाया আচ্ছা ওকে বেলে বেলে খানে হামবাই তাককনोबो सिनि सोंबाय जरारि माने बागै सिनि अरनि हेल्पार ताइ वार्कार खानि रनोबो बबो गोबां मादुगै अर बिसेताम बिसिब्रै रमै ब फासन सिमला जरा कासखाय दङ थिना पेकेटिं दक पेकेटिं काय बिसि दातिदा मुनानि मन ना अबो पेकिं थारा बिसि दाति मन हे मुया 100 मन मन आচ্ছা बेले खाने हामबाय काय नायो तमाने बागै हाजिका जों कक्टमा एक्सप्रेस बिसिंथे सकपाइजाक ताइ नुकजाक अरा लुकुरक बेलायखायनो बोरै बदलक पाल्यानि बागै फाइजाक बा नासिला जे ताइ थंनाजाक ताइ चराय खनायरक दै बरक बेबाक गोसो गरते हाचालति ताइ बरनि बरनि किसा सोंगिनाय निन मुं तामंखा नों हामते दे बरमा बजागने हाइका जों अरनि ना लोकाल अरदिनो बक तिनि बाय कय बारक पाइखा बो हाइरक अरन टेस्ट बो थाइरक अरनि दा जों खाय बिसिबुरु बुरु न फायो बेलायना का हाम गाय तिनि बाय गाय वाथम जरते हाइ दङ ताकलाय बिसिने ता पाइतलां चाइ दङ ना गाय बाजारक बबा हाइ थाजु बुरुं बुरुं बिबिनो जाग्राक खाजुग्र फालमाराव नुगु बोथाइरक गोबां मा फालमानुगु बाजारनि टेस्ट बाय अरन टेस्ट बबा हाइरक मा दं बाजारनि हिंगा गाय ताकिसा फेरलायो बाजारनि बा अरनि ताम बागै हिंगा बाजारनि खायतो खागै गोजाम ताकिसा उमरि खाग जाग्र हाय अर बाम देखैनो मुफोनो हाइपन अरनि हिंगा गाय ताइसा निजिनि मकल बायथांमाय नुगजागबा ताइसा ठगमा हाइमा जाता बाजारनिसो गाय बर गर साका दाल बिदाल बुथाइरक दङ ताइ दाल बिदाल फार्मारक जुदा जुदा दाम रखनि साबो 80 टाका ताइ 100 टाका बरक नरखन सामा हमका साइज मानका साइमान गन बुसक केजि दाम र बिसि पाइ जों 100 टाका र पायो 80 टाका र 80 टाका का बुसक जरति टेस्ट दङ नाम साइज मान टेस्ट हिंगा गाय जतनो एक न आबो दामो बुथाइ तर थाने बुथाइ गाहामं थाना आरो सिमसे बर डिफरेंट खाय बबा हाइरक मा दं दङ एलकार अबा हाइ थाजु बुथाइ गोबां मा फालनक रक थाना नागिबो गाना गिनि मान बागै नरम बखारक बबा हाइरक मा दं ताइ जुदा जुदा लुकुरंनो बबा हाइ खाने दङ मुसुं न ताइ कसारन मुसुं जों बेलेखै जाजागो इको जों त गानानि न लोकाल हंकै को जों ताबो नगो सामंकरि हंकै ताबो सेरारंग अर तै बेरे दंफायो हंकै बेलेखै जाव मते दंखागाय हंकै तेबो गुबुन जागाराव मते दंखागाय बेलायनो गाहामं नाय ताइ जों बेरायनो हायनो बयबो बेरायनो मोजौना जोंनाय मा होनो बयबो नायनो मोजौना हंकै दंखागाय बर बनाय मानानो नुगै मानानो समयो चाइ मानानो अब हाइरकता हंकै खायमाखै बेलायनो गाहामता आको हंकै नि ताइ खेबस सिनि आं याक्सिगला नुफिका बानि बुंका किसा साग्रा देखो नया मुंकाम साग्रा दे आनि मुंका अर्सना दे बरमा पाराखै बर निका आंगर लोकेलनि न लोकालनि न निका कय बारक फाके हा बागान आं फायो बस बुरुं बुरुं न फायो गे ताकलानि के दुइ बार खाता गरनि बथाइरक टेस्ट खायदे नायखे तलाङै चाइनाय खे पाइरो तलाङै जावो बेलायनो कथक ना अब हाइरक अब आमचानि ताइ जुदा जुदा आमचानि नाय तने ताखुकते बुखुक जनो ताम क कसाना मुसुं क कसाना खमन मुसुङ जे मासाया बा नुगिया तंने रक फायै नाय फेदि सादि बेले कथक मासा नाय इनके अब हंगे के जे नरक ते और हाइमेनि लोकाल नरक त साइमानु कयतेन सिम कयते जरा खुलक साइदेमान एमने फुंनि सिमिनो खुलगो सादिक जरा दङ ओंखाय सादिक रग बो फायै बेरायै र इको पाइरक तलां मानुता आउ हादि हिंगे के जों बेलेखायनो गाहाम खायनो साइमान का सिनि बुकुक सं बेले छाका बर गानानि बर फुंनि सिमि सारिक जरनो खुलगै दङ ताइ अब हाय अ जागा फालैनो दङ बिसिंगो अफिस दङ ताइ बायराव गारि पार्किंनि बागै बा सेफ्टी दङ आमचानि ताखुकताइ बुकुक जनो ताइ जुदा जुदा करंनि ताखुकताइ बुकुक सं बाजारनि पाइनि बानिसै अरनि बिसि बेलेखायनो टेस्ट साबो हायका हाजि सोंगरनि ताइ ति फांताइ नायफां मेनेजारक बायसिं किसासो कक सालायनायलायनो
थारिखै जोङो जराव थाइसुक बागाननि जे मेनेजार दंनाय नायखल दंनाय ताखुक बायमा लायखाया बेनि बिसिंथि खानाय नायलायानो थाइसुक बागाननि बिसिंथि आमचेनि लुकुरक बोसोक जरातै प्रफिट माने तंताय आमचेनि गानागिनि लुकुरक बोसोक जरातै फाइतं बाहायके बरक सेल खाइतं बोसोक बालक थाइसुक बागान ताखुकनि बुमुं आनै बुमुंखाय बिनोद देबबर्मा आच्छा निनि बिसिंथि पुलिना साइमान मुचुमाखाय जोंथ' साइमान अरा थाइसुक बागान दङ गोबां बरक न फाइबो दङ जों ससियेल मिडिया तिनगो फेसबुक तिनगो जों निनि बिसिंथि लुकुरकना साइमान मुचुमा हंका गे थाइसुक बागान दंखा बोसोक बसर बालका बोसोक कानि रमयिं दं ताइ अर ब दाल बिदालनि थाइसुक माने दं जों सेंमा तो 3 बছर काखा 3 बছरनि यागल जों तबो 2 बছरनि सिमकै फालानि चेंखा बथाइरि मा चेंखा अंकाय जागा दङ 15 कानि अंकाय 15 कानियाव जों 700 बफां काइखा गे तम भेराइटिनि थाइसुक दं भेराइटि तो दङ आरो आम्रपाली दङ अंकाय बारिफुर दङ रांगु दङ बेनाना दङ गे ताबुक अरनि जे थाइसुक उंनि दङ बिसिगनिनो रमयिनो फालि दङ अमकि चिनि हास्तेव सिमिदा फालि दं ना हास्तेनि फात्र बरहर दं एमने तो जों चिनियाव जे बागान न माने पाब्लिक रक फायो ना फायो जों फादर हनाया अरन जे दङ जों पाइबे बोसोक केजि रक माने बिसि कासेयाव सिजन कासेयाव बोसोक केजि रक नि आमदानि दङ र एमने तो फल जिनिस ता आसे करै मेया तब माने तंमा तो तंग काहाम मानो गे तेके सोंना मुसुमन थाइसुक बागान ताबो लेम्बु सरा नि अम तम कामि संगामु शंकर सेनापति कामियो थाइसुक बागान खा थाइसुक बागान शंकर सेनापति कामि इंमा बाय गानागिनि लोकरगले बोसुक जराते प्रफिट मांखा बा सामुंकरि सिक्ला रक बा सामुंकरि गोबां बरं दं अर फाइ सामुंखाइ दंना बोसुक जराते लोकरग हेल्प मांखा थाइसुक बागाननि बिसिंते एमने तो जों बसर जों 2 मास से छुटि मानो ओंखाय माने 10 मास न सामुं दङ ओंखाय गानागिनि जारा दंनाय रक को 6 परिबार 7 परिबार जेफोर सामुं आफोर माने कन्टिन्यू अर मां नाङै दंता माने आमचायो कासे थाइसुक बागान मा बाय गानागिनि 6-7 फेमिली बानचि थाने कासे लामा रुतुगे मांखा गांके थाइसुक बागान खाइना थांगांके पुइला फासिंनि सिमि ताबुकसुक जरान जे सक्सेस ओंखा बोसोक जराते जों जालांखा माने 3 बोसोर ओंइ तंखा ताबुकसुक जरा 3 बोसोर लामा हिमि फाइनानि बोसोक जराते जों जालांखा असुक जराते सक्सेस फाइमन हलको किसासुक साइमन मुजो अमो तो नादि सामुं तो जेसा सामुं काहामके खाइ थांगो आसुनो तातरि बब ओंगो ओंखाय एमनो तो अमो खाइना थांतिनि ओंखाय तो बलं ओंगो मको जाब्रा मारावो बुफां तामो सक बा कुतामो बिको बिनि बलाय तामो उखं दंखा तामो यं साइट बा बुफां याफांगो तामो ओंइ तो अमरनो सबसमय नायकलि मा दङ गे ताबक सपोज ताबक बलाय यं साइट दंखा गोबां लगलगिना कन्टिन्यू को बिथि मारो गे याफांगो तामो दं आमनो नायै को नायै तैसा अमनिबो बिथि तैसा अम मारो ता अम हाके अम की माने ताबक सरकारनि तो कोनो चोबा चोकरे अम डाइरेक्ट पब्लिक नि अम डाइरेक्ट को पब्लिक से अम प्राइवेट माने सरकारनि कोनो चोबा चो सारा नंखा सरकारनि तार माने चिनि माने लेम्बु साराव जुदि थाइसुक बागान खांगे चिनि हास्तेव माय थाइसुक बागान गोबां मोनङै मन हायसे चिनि हावा थाइसुक हामु गे लुकुरनो नों सिक्लारनो बाक्सा दङ सामुंकरि सिक्लाबा मनाव हाय सामुं र खायनो मुसुं जागो बंनो केताम कक साना मुसुं एमने अम तो काहाम को जारा चिनि बरक बा बुनि बरफों तो जेसन बरफों तो जागा तो केमनि कतर दङ चिकन दङ अमते हाके काय जुदि सक्सेस खाइमा कांगाय मोटामोटी फेमिली रक गानागिनि बरक बानचिनाय अ जे बरक खाइने बब बानचिनाय माने जिउ थाङो बुनो अम हायता थाइसुक न कारे अर कि ताइ कोनो बथाइ रक थाइदेननि कोनो वानसुमुर एमने तो वानसुइ दङ जे गेप चिनि डिस्टेंस संगा 24 फुट बाय 24 फुट का काइमा थाइजु काइसे हासालि काइता अंका जुदि बन जुदि गाना का काखे अंका तांनाय बो तो बेटेक सरि बेले अंका बिनि ब्रान्च जुदि सरि ब्रान्च नांथांगा अंका आरो माने वो बफां नांथांगा अम काइसा ओ कुं थांगो यं काहि थांगो आम बागे बना हासाल डिस्टेंस न 24 फुट बाय 24 फुट सं काइखे गा अमनि गेप सं ताबो वानसुगि दङ ओ जे आपेल बोराय मानि न ओ गेप किसा काइनि ने वासुक जा आपेल बेरायतिनि बोराय गे चारा रखे माने ताबुक जे काइमानि चारा रखे चिनि अरदा खाइजाक नाकि फातानि द तुजा जों तो चारा तो जों फातानि तो माने वेदर सुट दंनो इंया यामति नाइ पाइ ओला टेस्ट खाइ माने परे जों अमन खाइकाता ताबुक चारा
মানে নর থাইসুক সিমিদা ফাল না চারা বসানামি ফালি जों जाराबो फाल दङ जारा दङ चिनाव दाबो आम्रपालि दङ ओंगाय रांगु दङ बारिफुर दङ किउजा दङ के थाइसुक रग जे फालि तमनि हातिबो जे मान थमनि थाइसुक बाय नरनि बागानो फाइ डाइरेक्ट पाइ मानि जे थाइसुक रेट रगले बुसे फेलाय मुते तो रेट तो जों तो 100 टाका फालो ओंगाय बाजार दो बुसुक फाला मतो सिव जतन लोक बरर ओंगाय तामगाय जों ओंगाय कुमुन मुफुनि फायला गथंगाय फालता जेहेतु माने माल गोबां फालनाबा बिथि सारा तो मने अरनि फ्रेश माखा फ्रेश ता बेमाहाय हामबाय जरारे माबा आ बेलन खापां सरांका अ थाइसुक बागानो फाइ तामनि कांके अ ताखुक सं और थाइसुक बागान खाइमा सिमियान साक आजिमा सिमिया गाना गिनिनि जे तिब्रासा लुकुरक नब आजिमुंग्रे माने बिसिंते इनुखुं मोथाङि तनु अमाइकेनो हुकबार पान्दानि बिसिंते तिनि हास्तिनि जुदा जुदा आमचानि थाइसुक न कारिबो जुदा जुदा फल फकरा थाइ सक्सेस इंमानि मांगपिलिर नरनो तुगुनानि नरनि बसंग फुनुनानि चाइतंनाइसों अमाइकेनो नरक नाइतंगाबगे बेलाइखेना हामबाय मांगपिलिते सेनाय राहुल निलगि आं सइलेन कक्तम एक्सप्रेस।